सोलायनाया गोनांथार इउपिपिएल सोरखार नाथाय जाबाय दुर्नीतिनि सोरखार। পরিবর্তন কইছে আমার সরকারে সারিগিলা দুর্নীতি এতিয়া দুর্নীতি কিবা আগৰ সরকারের পৰা বেশি দুর্নীতি এতিয়া আমার ইউপিপি সরকার দুর্নীতি বেশি বেশি হয়ে আছে। जाख्ल'नाय गोनां इउपिपिएल सोरखारजों थाया फाथाबारि भिसिडिसिनि रायजोफोर। ना एटुतो एके हसाय एकदम इमान दुर्नीति आमी रायजो इमान এই ইউপিপি সরকারও আমি না থাকিম। নির্মল রাজারিখौ दिनैनिफ्राय दाननांगौ बेखौ दानाब्ला दिनैनिफ्राय थाला बन्द। इउपिपिएलनि गेजेराव इउपिपिएलनि मासिखौ लानानै जाख्ल'नायनि बेले-बेजे थासारि। जाख्ल'नायनि थाखाय 14 नं निसिमा बिटिसि बियाबनि सिङाव गोग्लैनाय फाथाबारि भिसिडिसिनि मासिगिरिनि हेंथायै रायजो राजा आरो भिसिडिसिनि सोद्रोमाफोर गसंना मावख'खौ थाला बन्द खालामो। इउपिपिएल दोलोनि हेफाजाबगिरिफोरानो इउपिपिएल दोलोनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि बेरेखा। প্রার্থীর আদর্শ হিসাবে আমি ইউপিপিএল প্রাইমারির পড়া আমি একটু মানে ক্লিয়ার করে দিব কারণে আমি বিচার অনুরোধ করি। আপনার ইয়াত যিমান মানুহ আহিছে কোন দলৰ মানুহ? ইউপিপিএল সব ইউপিপিএলের चिरां जिल्ला 14 नं निसिमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय फाथाबारि भिसिडिसिआव बेले-बेजे थासारि। लोब लोब रायजो राजाफोरा ओंखारदों आरो भिसिडिसि मावख'खौ थाला मारिना मासिगिरि निर्मल नार्जारिखौ नांला जेब्लासिम मासिगिरिखौ सोलाया होनना दाबि खालामदों इउपिपिएलनि मददगिरि रायजोफोरा। सोलायनाया गोनांथार जाख्ल'नाय गैयैनि सरकार स्ल'गान होनानै खुंथाय गोहोआव फैनाय इउपिपिएल सोरखाराव जाख्ल'नायनि अजद सिखारदों मासिगिरि निर्मल नार्जारिनि हेंथायै। गोबां पिएमएवाइ न' मोननायखौ मुलाम्फागिरिफोरनिफ्राय रांखौ लानानैब्लाबो न'खौ लुफुङैनि लोगोसे प्राइमारि आरो रायजो राजाफोरजों गोरोबना खामानि मावैनि साननै सिगां अजद सिखारनायनि सायाव खेंफोरथि होनायखौ नंखाय लोगोसे मैया सावरायनो थि खालामनाय समावबो नुजाफैयाखै निसिमा भिसिडिसिनि मासिगिरि आरो बारग' एमसिएलए निर्मल नार्जारिया होनना रायजो राजाफोरा दुखु फोरमायो। खुलुमबाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मैया 26 तारिख चेयारमेनखौ लानानै जोंखौहाय अजद दिखांबावदों बे नंखाय। बिनिखायनो दिनै जोङो फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय बेसेबां रायजो राजा फैदों प्राइमारि मेम्बारफोर लानानै भिसिडिसि मेम्बार लानानैहाय दिनै फैदों। मैयानि थांनाय 26 तारिखखौ नुनानै जोङो ससियेल मिडियायाव नुफिननानै दिनै जोङो दुखु मोनदों। मानि थाखाय चेयारमेना होफिनदों? सासे मानसिया दे प्राइमारि भाइस नेहाथारि आफादगिरि बे जे जोंनि सायावहाय अजद होफिनदों बे नंखाय। बे बुंदों चेयारमेननि सायावहाय फार्स्ट स्टार्टिंआ बिनिफ्रायनो जादों सुरुआ चेयारमेन बोख्लायनाय दाननाय। खिन्थु आंनाव दे आं गैयामोन ओइदिन आंनाव ओंखाम संनो थाखाय आंनि बुरिया लोमजानानै थादोंमोन। बे बेदर सेरनै लानानै सासे बिधान होननाय बे ससाइटि चेयारमेन बेखौ लानानै फैदों। ओंखायनोला आंनि बुरिनाव सोंनो हागोन बे लोमजादोंमोन ओमफ्राय बे संनायावहाय आं सोंहरदों आंखौहाय ओइ आदा नों मै दं? बे बुंदों ओमफ्राय दिनै चेयारमेननि थाखायहाय जोङो सावरायगोनलै दानिसो आदा फैदो बेदर लानानै संखादों। हाब नोमबाजिया लोमजादों है संबाय आदा गोख्रै फैदो। होमब्ला आं अकस्मात मोनबाय फैबाय आङो फैनानै रायज्लायबाय फन खालामबाय लोगोफ्रा फैयाखिसै। फैनानै ओमफ्राय बियो बुंबाय आंखौहाय ओरै खेलाखौ सिफायनांगौ आदा नोंनो फाउन्डेसन बायदि नोंखौ गनायसिनो नोंनो साहसबो दंखायो सिफायनांगौ। बे खोथाखौ बुंनानैहाय बा आं सिरि थादों। सिरि थानानै बे फनाव आंखौ बुंहरदों आं सिरि थाथ'दोंमोन स्टाडि खालामनानै रायजो राजा बेसेबां सापर्ट दङ बेखौ आं नोजोरथि लाखिदों। लाखिनायनि गेजेरजों दिनै बियो जेला मिटिं जायो आं बुंहरदों बेखौहाय आदा नोङो चेयारमेननि सायावहाय नों माबा मोनसे मुथु जाबाय नामा? आं नों बायदि बिदि नाथुर नङा आं फैसा थाइसेबो जाया आं बे खोथाखौ बुंदों। आंनि आथिं आखाइ दं आं मावनानै जागोन सरकार फैमालाय मा जानो जों मावनानै जाग्राखा मावनानै जाग्रा मावनानै जानांगौ खिन्थु बियो खुगाजों जानाय नङा आं बे खोथाखौ बुंदों। बुंनायनि गेजेराव जेला मिटिं जायो मिटिङाव थारैनो आं बुंदों नाय नोंसोरो मिटिङावहाय मा जागोन
लास्ट मुभमेन्टआव जुदि नोंसोरो सलुसनाव जुदि फैयाब्ला चेयारमेननि बिसयहाय आं खोथाखौ बुंदों ओइ जामारदों आं बुंदों बिसोरनिहाय मिथिङाव जेला जादों जानायनि गेजेरजों मिथिङा लास्टआवहाय मुभमेन्टआव फैदों आं सोंदोंमोन मिथिंनि समावहाय जेब्ला बुंदों बियो जायहा मिथिं सालायदों बे बुंदों आं बुंदों सोंनायावहाय सोंदोंमोन नोंसोरो हाउसआवहाय हगारदो दोननाय ना दाननाय बेखौ बुंदों हगाराखिसै बिसोरो हाउसआवहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं सोंदों लास्टआवहाय ओमफ्राय सोंनानैहाय जेबो फिननाय होआखिसै रायजो राजा हाउसआव हगाराखिसै हगारनाया बेनो ओमफ्राय आं रागाजोंनानै थाखाबाय लास्टआवहाय मिथिङावहाय जोमै फैबाय दोननायखौ नुनानै आङो रागजोंनानै सिया थिया सिफायदों सौख्रुबदों ओमफ्राय सलुसन जानो हायाखै दिनैसिम जायाखै गेप्स थादों ब्लकआवबो माबा डिस्ट्रिक्टआवबो जों इमप्रुभ हरदों ब्लकआवबो जों इमप्रुभ हरदों ओमफ्राय बे गुनु गुना थायै थानानै दाखाल दुफु जाबावबाय बे अजद थिखांबावबाय बिसोरदि होनदों सासे प्राइमारिनि नेहाथारिया बुंदों अबिन नार्जारि बे बुंदों अजद थिखांदों चेयारमेननि बिसयहाय माने बियो थाइसेबो 5,000 लायाखै पाब्लिकनिफ्राय बे नंखाय जुदि नंखाय होननानै बिसोर बुंदोंब्ला दिनैहाय सासे जाय बेनिफिसारि गोबाङै दंफैयो बिसोरनाव सोंनो हागोन आंनि बिबुंथिया बेनो माबाफोर जुदि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होनाय थागोन बियो प्राइमारिनि नेहाथारि आफादगिरिखा लेङाइ आफादगिरि अबिन नार्जारि बे बुंदों चेयारमेननि हयैहाय बेयो मा फानदायदों जों मिथिया बेखौहाय खिन्थु 100% बियो चेयारमेनखौ दाननाय होननाया बेनो जोंथ' दिनैहाय रायजो राजा बुंगासिनो दङ दिनैनिफ्राय जोङो माने चेयारमेनखौ नाङा जोङो जुदि सलुसनाव फैयाब्ला गोजौ लेभेलनिफ्राय बेयाव दिनै साबि थाला होनाय अफिसारखौ गाबोननिफ्राय टटेलि बन्द अफिस खुलिनो मोननाय नङा दानो जों थांनानैहाय साबि थाला होगोन बेनो आरोखि धन्यबाद बेथ' पाब्लिकफोरनि सायावसै पाब्लिकफ्रा अजद थिखांबाय थादों जोंखौहाय बुंदों माने सोरनिबा 5,000 हरनाला एग्रिमेन्ट खालामाला बेथ' न'खौ खेबाखै बिलबो जायाखै बेसोरबो हाबाखै बिराद दुखुथिया जानानै दङ ओमफ्राय सोरबा जब कार्ड हाबाखै बेखौबो साक्सेस जायाखै बेसराफोर दा रायजो राजाथ' लिडिंआव थिग जायाखै चेयारमेनखौ बोख्लायनाय बे आंनि खोथा नङा रायजो राजानिसो खोथा आं हारसिंथ' दानगोनब्लाबो जाया बे रायजो राजानिसो रायजो राजाथ' दिनैनिफ्राय दानगोन होननानै बुंदों बे खाथांखा